दं जोंखौ जेबो आदिस लाफैयाखै, इउपिपिएलनिफ्रायबो लाफैयाखै, बिपिएलनिफ्रायबो लाफैयाखै। जोंखौ बै समनि बिपिएफनि आमोलनिफ्रायनो जोंखौ मुसारि साथाजों जोंखौ राजनिथि गेलेबोबाय थादों, पाब्लिकखौ जोंखौ सिखारसो खालामबोबाय थादों। दिनैबो एखे धरनि बे इउपिपिएल सरखारावबो बेबायदि राजनिथिया फैगोन नामा? बेसेबां खस्थ' मोनखो। दिनै जोङो बे जायगायाव थाबाय थानानै जोंनि खाथियाव लेंसन बायदियाव हाजार हाजार सावथालबो दं, बिसोर झारखान्डनिफ्राय फैदों, बोजों बोजोंनिफ्राय फैदों, बिसोरखौ दिनै मानो होनो हायाखै, बिसोरखौ मानो थाङाखै? जोङो बेवहाय बन सहि होदों, जोङो बेहाय होसोगावदों, जों थै गारदों, बिसोरो थानो मोनदों, जों थै होनाया जों मानो थानो मोनाखै? जोङो जिउ गारदों। बर' जाथिया बेहाय गोबां हाजार हाजार मानसि थैदों, दिनै सावथालफोरा थैयाखै, बिसोरखौ होआखै, जों बर'खौ मानो होदों? सिगाङावनो आं सरखारनिसिम खावलायग्रोनोसो सानो, बेनो जोंनि जायगायाव जों रायजो राजाखौ सरखारा मानो सिखार खालायबाय थायो? आं बेखौसो बुंनो लुबैयो। जोंखौ मानो सिखार खालामो? राजा लामायाव जोंखौ लानानै ट्रेन लामा राजा लामायाव जोंखौ रानहोहैदों बिसोर। बै समाव बर'लेण्ड नांगौ हिसाबै बर'लेण्डनि सार्थआव जोंखौ बिजेपिया हाजो हाराव खालामहैदों। जोंनिफ्राय थै थिब थुइ लादों, जों होदों। दिनै जोंखौहाय बर'लेण्डआव जों नांगौ होननानै होसोरखायनायखौ जोंनि बेसेनखौ जोंखौ दोनाखै। बर' लिडारफ्रा जोंखौसो उल्थायै जोंखौ सिखार खालामनानै दिनै एबेसन खालामहोदों। जोङो थैयो थाङो, जों जेबो बुजिया। हायोब्ला जोंनि रावखौ सहायनो हायाब्ला आर्मि पुलिस लाबोनानै जोंखौ गावथारफै, होनब्लाबो जों बाव थैनो गोसो दं, जों बाव थैनो गोसो दं। जोंनि थिब सुइ होखादोंब्ला जों बर'लेण्ड नांगौ होननानै काजलगावआव जोंखौ रायजो राजा लिंलांनानै जोंखौ टेप सहि होदों, थैनि सहि होदों, होमब्ला जों बेहाय थैगोन। जों बिखा फोरदांनानै बुङो, बर' लिडारफोरा माब्लाबाबो गोरोबाब्ला बर'नि गेजेराव दाङा बाजि होसोलायनाया मालाबाबो जोबनो थांनाय नङा। बर'नि लिडाराव जाबाय थागोन आरो उग्रफान्थियाबो ओंखारबाय थागोन। उग्रफान्थि ओंखारबावनांगौब्ला बेनि दायनिगिरिया बर' लिडारफोरनाव जागोन। 35 घर आरो 2 नं खालबारि हिसाबै 52 घर आरो बेनिफ्राय धोरोमसालिखौ सिफायनाया गंब्रै। धोरोमसालिखौ जोङो ओरैनो लुखाङा। जोंनि न'खौ सिफायबाय, जों बेखौ जों जथेस्थ' सानोमोन, खिन्थु धोरोमसालिखौ सिफायनायखौ जों बेखौ दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला जोङो थाङोबा धोरोमसालिया जोंजों थांफायो, हा जोंनो नांगौबा जों बोखांना लांनो थांगौमोन। बेखौ सरखारा मानो सिफायखो? बबेबा बाथौ धोरोम मन्दिरब्लाबो बे धोरोमसालिखौ सिफायनाया बेखौ जों दुखु मोनो। जिखि धोरोमानो जाया मानो, जोङो बेवहाय बिटिआर सरखारनि थाखाय जोङो बियो, बेवहाय जोङो आसाम सरखारनि थाखाय बियो, बेवहाय जोङो इण्डियान सरखारनि थाखाय बियो, जेनेबा देशा मोजां जायो, आसाम सरखारा मोजां जायो, बिटिआर सरखारा मोजां जायो, जोङो जेनेबा बर' लिडारफ्रा मोजाङै दैदेनलाङो, जों बेनि थाखाय जों बे मन्दिराव जों बियोमोन। बेखौ सिफायनायनि थाखाय जों बिराद दुखु मोनदों। दा जोंहा जोबोद खहा जादों। बे मन्दिरखौ लुखांफिननो थाखाय जोंहा जेबो गैया। अन्नानै आं खावलायो बर' लिडारफोरखौ, दानि सरखारखौ, जोंनि बे मन्दिरखौ लुखांनो जेन मदद होयो। आरो जोङो जे बायला जिला जाजोब्बाय जोंनि न' बांफ्रा, जोङो बिजि फिसा बेबायदि हाजिराव उन्दैफोरखौ लानानै बे नेहेर समाव गुसु समाव जों बोरै थागोन? जोंनो तिरपाल बा थिं माबा मोनसे बेबस्था खालामना होफैनांगौ। दिनै मोनबेसे संगठन दं, जोंखौ जेबो आदिस लाफैयाखै, इउपिपिएलनिफ्रायबो लाफैयाखै, बिपिएलनिफ्रायबो लाफैयाखै। जोंखौ बै समनि बिपिएफनि आमोलनिफ्रायनो जोंखौ मुसारि साथाजों जोंखौ राजनिथि गेलेबोबाय थादों, पाब्लिकखौ जोंखौ सिखारसो खालामबोबाय थादों। दिनैबो एखे धरनि बे इउपिपिएल सरखारावबो बेबायदि राजनिथिया फैगोन नामा? जोंनो बेखौसो नांगौ। दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै। मोनायाव जोङो बुहुद खस्थ'यै थाबाय, जोङो एरसो एरला जोङो थाबाय, गिजि गिला प्लास्टिकफोरखौ जों खोंनानै थाबाय। जोङो बुङो, बे उन्दैफोरखौ जों लानाय एसे गोसोआव जों गजबना लानांगौआव जों बेसेबां खस्थ' मोनखो। दिनै जोङो बे जायगायाव थाबाय थानानै जोंनि खाथियाव लेंसन बायदियाव हाजार हाजार सावथालबो दं, बिसोर झारखान्डनिफ्राय फैदों, बोजों बोजोंनिफ्राय फैदों, बिसोरखौ दिनै मानो होनो हायाखै, बिसोरखौ मानो थाङाखै? जोङो बेवहाय बन सहि होदों, जोङो बेहाय होसोगावदों, जों थै गारदों, बिसोरो थानो मोनदों, जों थै होनाया जों मानो थानो मोनाखै? जोङो जिउ गारदों। बर' जाथिया बेहाय गोबां हाजार हाजार मानसि थैदों, दिनै सावथालफोरा थैयाखै, बिसोरखौ होआखै, जों बर'खौ मानो होदों? जोङो बेहाय जिउ होगोन, जों बेहाय बिखा फोरदांना जोङो थागोन, जोङो बर'। जों बर' हिसाबै, जोंहा ट्राइबेल हिसाबै जोंनि ट्राइबेल जायगायाव जों थागोन। बेनिफ्राय जों मालाबाबो जों दोरोदनाय नङा। फैनाया जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्राय थाफै। जों दिखियाजुलि दं, अरुणाचलनि दं, गहपुरनि दं, सनितपुरनि दं, दै खुरखा जानानै फैदों सोरबा। जोंनि बेयावनो चिरांनि दं, क'क्राझारनि दं, गसाइगावनि दं। सोरबा हा गैयि मानसिफ्रासो बाव फैदों। रावबो हा गोनां मानसियाबो फैयाखै, रावबो बिजनेसमेन, रावबो कन्ट्रेक्टारफोरा बेहाय फैयाखै। गैयि मानसि, गरिब दुखियाफोरासो बाव फैदों। सोरबा बिपिएफनि लं लिभ होनग्रायाबो बिरि थसेबो मोनसोबाखै, सोरबा इउपिपिएल लं लिभ होनग्रायाबो बिरि मुथासेबो मोनाखै। दिनै जोङो बेबायदि दुखिया मानसियासो बे जायगायाव फैदों। बेनो बे हाखौ जोंनो नांगौ। जोङो मानोना जों बन सहि होनाय हिसाबै जोंनो नांगौ जोंखौ। मानो होनब्ला जोंखौ जुदि जोंखौ नाङामोनबा जोंखौ मानो रेन लामा, जोंनि राजा लामायाव जोंखौ मानो लांनानै फोरानहैया? बै समाव 17 बोसोर सरखार सालायनायाव जों हाजि हाराव जोङो बड'लेण्ड नांगौ होननानै जोङो गाबख्रावहैदों। बेवहाय जोङो राव सरखारनिफ्राय दै गरदसे मोनलोङाखै। बिजेपिया राननानै फैदों जों। अब्ला दिनै जोंखौ जोंनो मोननैबो सरखारा जोंखौ मानो सिखार खालामो? बिपिबाबो जोंखौ सिखार खालामो, इउपिपिएलाबो आरो जोंखौ सिखार खालामबावदों रायजो राजाखौ। मानो जोंनो बेखौसो नांगौ। जों मानि थाखाय बिसिनि थाखाय मै अमा जाखो, दाउ अमा जाखो, जों बिसोरजों सिखार खालामजानो? बेनिखायनो आङो खावलायदों मोनसे, जोंहा बेबायदि गोदाव सोराव जाबाय। जोंनो बबेबा दोलोनिफ्राय जोंनो माबा मोनसे सहाय होफैयोब्ला जों गोजोननाय मोनगौ। बेनो आंनि बुंनांगौआ। गोजोन। मोनथाय दङ जोङो। बिनिखाय जों हाग्रायाव बंग्रायाव थाब्लाबो जों इसोरखौ खुलुमनो थाखाय जों गोथार न' गायसनदोंमोन, गिर्जा न' गायसनदोंमोन। बे गिर्जा न'खौ जोङो गाबै गाबै, खुलुमै खुलुमै, खावलाय खावलाय जों रेन्जारफोरनाव, डिएफअफोरनाव जोङो खावलायदोंमोन। नाथाय बिथांमोना अहंखारजों बे गिर्जा न'खौ आद्रि खालामदों। जोंनि बिखाया दिनै गावखांदों, खामग्लिखांदों, गोबां दुखु फैदों। আমাক খেদিছে বড়ো জাতিক, কিন্তু আজি পাৰে যদি পাৰে বেলেগ জাতিক ধৰি কিনে দেখাক আৰু কৰি কিনে দেখাক। আমি চেলেঞ্জ দিছোঁ, যদি নেখেদে আমাৰ জুই জ্বলিব। भारत माता की, भारत माता की, সর্বানন্দ সোনোৱাল কি, হিমন্ত বিশ্ব শৰ্মা, প্ৰমোদ sir, Narendra Modi sir, Amit Shah sir, আমি আহ্বান কৰিছোঁ, খেদিব নোৱাৰিলে চাব। আমি চব চাব। আমি আৰু ইয়াতে আমি আজি একো নকম। আমাৰ এইখিনি আমি 100বাৰ খেদিলেও থাকিম, 200বাৰ খেদিলেও থাকিম, আমি নাযাওঁ। আৰু আমাৰ যিখিনি আমাৰ ইয়াতে যিমান ধ্বংস কৰিছে, এইখিনি আমাক চব লাগে।